Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube channel आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजां दङ फिल्म किसाननि रां हाबनायनि बेनिफ्राय अरुणोदय पेन्सन बेनिफ्राय सीएमनि स्किम बेनिफ्राय माइरं मोननायनि डेटनि सायाव आपडेट लाबोदों दा जाय नोंथांमोना Bodo Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन लोगोसे गुबुन स्किमनि आपडेट नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हागोन दा जों फार्स्टआवनो नायगोन बेनो जाबाय फिल्म किसाननि नोंथांमोननि 16 किस्ति एबा 15 किस्तिखौहाय दा जों फैबाय अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि 15 किस्ति नाथाय बे आसामाव हाबाखै मानोना मैक्सिमाम आसामावहाय लेट खालामदों नालाय एप्लाइखौहाय स' बेखायनो 14 किस्तिया नोंथांमोना हाबदों नाथाय बेखौ अल इन्डिया गुबुन स्टेटआव 15 किस्तिखौ मोनदों मानोना बिथांमोना सिगाङो स्किमखौहाय लन्च खालामनायखौ मोनदोंमोन आरो डिबिटि हिसाबै माने डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार हिसाबै हाबनाय जायो बेखायनो स' दानि जुगाव आधार कार्डजों बेंकजों लिंक थाथारनांगौ जुदि गैयाबा नोंथांमोना जिखुनु जाया राङारि अनसुंथाइखौहाय मोननाय नङा स' बेखायनो लिंक खालामाखैबा नोंथांमोना थाबैनो खालामना लादो फैबाय थानाय समावबो गोबां स्किम ओंखारगोन आरो बे स्किमाव नोंथांमोना सेम प्रब्लेम जागोन राङा हाबनाय नङा दा बेखायनो नोंथांमोना खालामनांगौ लिंकखौहाय आरो मोनसे बाथ्रा जायनिया नोंथांमोना KYC नांदोंमोन नोंथांमोना एग्रिकालचार अफिसाव एबा नोंथांमोना CSC सेन्टारनि गेजेरजोंहाय नोंथांमोना KYC खौ होनांगौमोन जुदि होदोंबा नोंथांमोना मोनगोन जुदि होआखैबा नोंथांमोना मोननाय नंखाया आरो जायना अके दंखायो गासिबो जुदि अके दङ नोंथांमोना जेबो प्रब्लेम जानाय नङा मोनबाय थागोन जेसेबांनो बे स्किमा थागोन एसेबांनो नोंथांमोना मोनगोन बाथ्राया जाहैबाय इलेक्सना जागोन एप्रिलाव आरो स' बिनिफ्राय इलेक्सना जागोन एप्रिलाव आरो गभर्नमेन्टआ थाबाय थायोबा बे स्किमा थाबाय थागोन आरो गभर्नमेन्ट गैयाबा बे थानाय नङा दा बे जाबाय मोनसे गभर्नमेन्टनि बाथ्रा एन्ड बेनिफ्राय दायो नोंथांमोननि फैनो गोनां किस्तिया जाबाय 16 दा अल इन्डिया 16 किस्तिया माब्ला हाबो जों मिथिगौ नोंथांमोना नै थांनाय बारनिखौ नायोबा 13 किस्तिया हाबदोंमोन हमना ला 27 फेब्रुवारियाव हाबदोंमोन अके दा बिदिबा जोङो फैसा सोनायनि डेटखौ मिथिखागौ जे डिसेम्बरनिफ्राय मार्चनि गेजेराव खनसे सोयो दा बेखायनो जोङो नभेम्बराव मोनदोंमोन बेनिफ्राय डिसेम्बरावथ' हाबखायासै बेनिफ्राय जानुवारियाव हाबगोन हाबा बुंनो हाथ'वा नाथाय फेब्रुवारियाव मेक्सिमाम हाबनायनि चान्सआ दङ जुदि फेब्रुवारियाव हाबोबा फैसा सोनायनि डेटआ जाबाय 27 फेब्रुवारियाव खनसे सोदोंमोन 13 किस्तिखौ गोदो दा नोंथांमोना बेखौ नुनो मोनबाय आरो लोगोसे 16 किस्तियाबो 27 फेब्रुवारियाव फैनायनि चान्सआ दङ स' नोंथांमोना बेखौहाय मोननो थांगासिनो दङ गोबां खोनादों जानांगौ नोंथांमोना 4,000 मोनगोन नामा होननानै नाथाय बिदि अफिसियेल नटिस गैया दानिया फैलायबाय सीएमनि आत्मनिर्भर योजना दा नोंथांमोना गोबां रेजिस्टार खालामदोंमोन दा जायफ्रा रेजिस्टार खालामदों नोंथांमोना फाइनाल फर्म साबमिट खालामनांसिगौ आरो खालामाबा थालांगोन दा बेखायनो बिनि लास्ट डेटआ 21 जानुवारिसिम नोंथांमोना बिनि लास्ट डेटखौ मोनदों आरो दासिमबो खालामाखैबा फाइनाल फर्म साबमिट खालामथारनांगोन जानो हागौ नोंथांमोना मेसेज थांदों कल थांदों जेराव लिंहरदों बेयाव थांनानै नोंथांमोना डकुमेन्ट साबमिट खालामबानो जाबाय बिथांमोना खालामनो हागोन अके दा बे जाबाय नोंथांमोननि आरो जुदि नोंनो खालामखाबायबा मोजां जाबाय दा नोंथांमोना अनलि रेजिस्टारजोंल' जाया फाइनाल फर्म साबमिट खालामथारनांगोन बिनि लास्ट डेटआ 21 जानुवारि बिनिफ्राय टटेल रेजिस्टार खालामनाय आसाम स्टेटआव 2,29,145 नाथाय 2 लाखनो होगोन बेखायनो जायनो खालामदों मोननायनि चान्स दंखायो मानोना 29,000 गागोन आरो बेयाव गोबां रोखोमनि स्टुडेन्टस एबा लायैयाबो बेवहाय रेजिस्टार खालामदोंमोन जायनि जाउनाव बिथांमोना दायो फर्म साबमिट फाइनाल खालामा बेखायनो जायफ्रा खालामनो गोसो दङ नोंथांमोना खालामदो आरो बे रांखौहाय नोंथांमोनाहाय 5 बोसोरनि उनावसो नोंथांमोना सुख'नांगोन फाइनान्स हिसाबै बा नोंथांमोना किस्ति हिसाबै हमना ला दानफायाव 2,000 नोंथांमोनाहाय जेब्ला 5 बोसोर जायो अब्लासो नोंथांमोना हरनांगोन खनसेनो जमा हरनाङा 50%ल' बेबो नोंथांमोना 5 लाख बा 2,50,000 2 लाख बा 1 लाखल' नोंथांमोना हरफिननांगोन बे जाबाय नोंथांमोननि सीएमनि बेनिफ्राय फैबाय अरुणोदय स' नोंथांमोना अरुणोदयखौ गोबां खोनादों बेनो जाबाय दायो 1.0 बेनिफ्राय 2.0आ सोलिगासिनो दङ एबा सोलिखांबाय थ' बिनि राङा 2,250 नोंथांमोननि एकाउन्टआव 10 जानुवारियाव हाबगोन एबा बिनि सिगां हाबगोन 10 जानुवारियाव नोंथांमोना मोनसिगोन आरो बेनिफ्राय गोदान 3.0 अरुणोदय जानो गोनां दङ आरो बेनि डेट ओंखारथ'वाखै आरो बे जायोबा नोंथांमोना BCDC वाइसआव अके बेनिफ्राय पन्चायत वाइसआव नोंथांमोना बेखौहाय एप्लाइ खालामनानै ब्लक अफिसाव साबमिट खालामनांगोन बेनिफ्राय DC अफिसाव लास्टआव जमा जानानै बेखौहाय भेरिफाइड खालामनानै एप्लिकेसन नोंथांमोना साक्सेसफुल जायोबा नोंथांमोननि एकाउन्टआवहाय राङा हाबगोन बेनो जाबाय 2,250 नोंथांमोना बेयाव मोनगोन दा बेनो आरो नोंथांमोननि अरुणोदयनि जायनोखि नोंथांमोना डकुमेन्टस गैया रेडि खालामखा दा जायफ्रा नोंथांमोना रेशन कार्ड गैया रेशन कार्डबो दंबा मोजां जायो बेनिफ्राय भटार कार्ड बेनिफ्राय बेंक पासबुक बेनिफ्राय आधार कार्ड नोंथांमोना बेंकजों आधार कार्डजों लिंक जाथारनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना होमबासो मोनगोन नङाबा नोंथांमोनाहाय मोननाय नङा बे जाबाय अरुणोदय दानिया फैबाय पेन्सन थ' पेन्सनाबो नोंथांमोननिया जायनोखि उइद' पेन्सन मोनो बा बिधवा पेन्सन बा जिखुनु जाया इन्दिरा मिरि गान्धी थ' गोबां रोखोमनि पेन्सन थायो स्टेटनि थायो पेन्सना बेनिफ्राय सेन्ट्रेलनि थायो अके दा आसाम स्टेटनि पेन्सना नोंथांमोना जायखिजाया 10 डेटनि सिगां नोंथांमोना मोनगोन माने बेखौहाय अरुणोदयजों समान लाफाबाय 10 डेटआवनो नोंथांमोननि एकाउन्टआव जायखिजाया नोंथांमोना 350 जा एबा नोंथांमोना 500 जा नोंथांमोना बे पेन्सनखौ मोननांगौ आरो बे मोनखागोन आरो हाबसिगोन
एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना पेन्सनावबो प्रब्लेम जायो नोंथांमोननि आधार कार्डजोंहाय बेंक एकाउन्टजोंहाय लिंक थाथारनांगोन पासबुकजोंहाय होमबासो पेन्सनखौबो सोनाय जायो बेखायनो लिंक थानांगोन